गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ हरनि 12टा जाब्लाबो बिथां दिपेन बर'नि बाथ्रासो एसे बुंनो जिखियानो जादोला हेल' लोगोफोर आंनि प्रिडिमार चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाफिननाय जाबाय थ' दिपेन बर'नि बाथ्राखौ एसे बुंनि एवारनेस प्रग्राम बा सांग्रांथि नि बा माबा मोनसे हाबाफारि लानाय जादों बिथांमोना बावहाय मा बुंदों उन्दै बैसोआव हाबा लानाय उन्दै बैसोआव जौ जुवा ड्राग्स गान्जा बेफोरखौ हेबिट बा जानाय हुदा आरो मबाइलावहाय गाज्रि माबा मोनसे उन्दै बैसोआवहाय मा होनना बुङो फेसबुक सालायनाय बा माबा मोनसे सालायनाय बेफोर थिगैनो दङ दिपेन बर' नोंथां आं बेखिनिसिम नोंथांखौ साबायखर होयो नोंथांमोना दे बेखौ दिनैहाय बेखिनि प्रग्रामखौ जे लादों बा बेफोरबायदि एवारनेस प्रग्राम जे लादों बा साइकेल रेलि बा माबा मोनसे रेलि नोंथांमोना बुंदों दिनैहाय ओरैहाय क'क्राझार चिरां उदालगुरि बाक्सा सारा आसामावनो जों खालामगोन होनना बुंदों बास मोजांनि बाथ्रा किन्तु आं बेखौसो मोजां मोनाखै नोंथांमोननि बे माबाफोरखौ हुदाफोरखौ आरोखि आं माबा मोनसे लायोब्ला बिनि उनावनो नोंथांमोनहाबो लाफादेरनानै होनाय बे मोनसे हुदाखौ गार दिपेन बर'आ आरो बेखौ दिपेन बर'ल' नङा आबसुआ गार बे हेबिटखौ जों फोथायो आबसुखौ जोंबो मिथिगौ आबसुआ माबायदिहाय आं बै समाव जेब्ला क्लास 3-4 बे समावहाय आंनिनो आनैनि फिसाज्ला बियो बुंबाय थादोंमोन आबसुनि बाथ्रा आबसुनि फुल मिनिङा मा जायो होननानै सोंदोंमोन बियो आंनाव आबसुनि फुल मिनिङा दा मोनथियालै होननानै बेफोरबायदि थादों बे उन्दै समनि जेब्ला आङो क्लास 3 मोनजेनो आं गोसोआव दं दाबो बेखौ अब्लानि समाव आन्दलना फुरा लागातार सोलिलायगासिनो दङ आबसु आरो पिटिसि फुरा फाइट बे समावहाय आबसुनि सोरबा सासे थांबा पिटिसिया ख्रेब जायो पिटिसिनिया जुदि आबसुनिजों थाङोबा ख्रेब जायो बिथांमोनानो बर'नि सिनस्रिनि आफादफोरानो दावहा नांग्रा माबाखा होनोब्ला बिथांमोनानो गोरोबखानो हायासैबा दिनै मा होननानै बुंगोन माने बे समावनो आबसुखौ जोङो मोनबोनाय मानसि दा आबसु आनसलिकआव जेसेबां सोरबा प्रेसिडेन्टनो माबा माबि थानायनो बेफोर बैसोब्लाबो आंनि जुनियर आं बेखिनिखौ बाथ्राखौ बुंगोन बे समाव आनैनि फिसाज्लाया मा होनदों अल बड' स्टुडेन्ट इउनियन आच्छा बेखौ बांद्राय बुंनो नाङा नों हमजागोनसो बिदिखौ बुंबाय थायोब्ला नै बेफोरबायदि जाहैबाय ओमफ्राय दे बेथ' जाबाय दे ओमफ्राय पिटिसिनिखौबो बिदि खोन्थाबाय बांद्राय दा रायखां पिटिसिखौबो माने बिदि रायखांब्ला माने पुलिसफ्रा मोनब्ला हमना लांगोन बे समनिफ्रायनो जों मोनथिबोनाय थ' फैयै आन्दलना बिथांमोना BSA एकर्डबो खालामबाय ओमफ्राय जायफ्रा सारेन्डार जानाय बे समाव 2 लाख होदों दै 2 लाख अनलि 2 लाखल' होदों आरोखि रुपिस हिसाबाव बै समनि आरोखि जेला BSA एकर्ड जायो आबसुफोरनो 2 लाख जायफ्रा सारेन्डार जादों राननानै होदों आरो बिथांमोननो सोरबाया बास गारि लाबाय सोरबाया 2 लाख फैसा लाबाय बेफोरबायदि आरोखि किन्तु बै बास गारिफोरा ओरैनो सेवलांजोबदों आरोखि आंनि नुनायाव जाय हक माबा मोनसे एकर्ड खालामनानै गालांबाय थांबाय जोब्बाय दा बे एकर्ड बायदिनो दङ आरो मोनसे व्हाइट पेपाराव ब्लेंक पेपारावहाय मोनसे सागान होना फैनायफोरबायदि जादों जेखियानो जादोंला बेफोर एकर्डा जानानैबो थांबाय माबा मोनसे दुर्भाग्यजनक मोजां जायासै मोजां नङैनि थाखायनो दिनै बिटिसिखौ मोजां मोनैनि थाखाय खिन्थु बिटिआराव साबसिन जाखो ना बिटिसिआव मोजां जाखो बेफोरबायदि आरोखि थ' बाथ्राया बुंनो गोनाङा बावहायसो जे आङो बुंनो लुबैदों बावहाय गासैबो दावहायावथ' सोरबा लेखा रोङियाबो हायो दावहा नांनो बा आबसुआवबोथ' थानो हायो बा ओंखाम संग्रा जाना थानो हायो आबसुफोरनि बेबो मोनसे नांनाय हाबाफारि
आबसु अफिसाव नों सानसे जिरायना थादोंब्लाबो बेबो बर' हारिनि थाखाय आबसुनि मेम्बारफोर बा आनसलिकआव जिरायना थाग्राफोरा बेखौ सानदोंना सानाखै जे जों दि दिनै आबसु अफिसाव मानो जिरायदों थाइसे इनकाम गैया आं सोरनि थाखाय जिरायदों बेखौ बिसोरो सानदोंना सानाखै दिपेन बर'आ बेखौ बे बुस्थुखौ सोना होनो हादोंना हायाखै आं दिनै आबसु अफिसाव दिनै सानसे जिरायनानै दं थाइसे इनकाम गैया आबसुआथ' होजोबनो हायाना बै मेम्बारफोरनो এই हिसाबै बैयाव आबसुनो अफिसाव जिरायनानै थाग्राफोरा आं बेखौसो बुंगोन सोरनि थाखाय जिरायदों मानि थाखाय जिरायदों मा थांखि दं मा मिशन दं बेफोरसो आंनि सोंनाया नोंथांमोना ओरैनो जुदि जिरायनानै जुदि दङब्ला बा बहाबा ट्राक बा बास बा माबा मोनसेयावहाय अफिस मेनटेन खालामनो थाखाय 100-200 बिदि फैसा लानायनि थाखायसो जिरायदों ना मानि थाखाय जिरायदों ना स्टुडेन्टखौ ओरैनो माबा खालामनायनि थाखायसो जिरायदों आंना खोथाया बे जेखियानो जादोला नोंथांमोनाव आं बेखौल' सोङो आबसुनि मानसिफ्रा मा होननानै लिरहरदों आबसुनि मानसि जागोन बे गथ' मानसिया लिरनाया ओरैबायदि लेथ्रा आं बुंनानैबो होगोन आं बे नामखौ बुङा नों मानो सब समाय हेबनाय खोथा बुंबाय थायोलै बिगुर नै आंखौ नोङो बेफोरबायदि लेंगुवेज बाहायनो बा माबा मोनसे बाहायनो आं बिराद मोजां मोनो आंखौ बाहाय आं नोंसोरनि माबा मोनसेयानो जा जियानो जा आंखौ बाहाय बिगुरानो बाहाय बा माबा मोनसेयानो बाहाय आं बियो आंनि थाखाय बोर बेबो आंनि थाखाय हारिनि थाखाय माबा मोनसे खामानि मावनायाव बुंजानाय बेफोरबायदिखौ अफ्रिया हजम खालामना फैनाय मानसिसो जेबो मोना जिखियानो जादोला नोंसोरबो बेखिनि बाथ्रा बुंबाय कमेन्टआव बे सासे लिरहरदों आरोखि गाज्रि राव खिन्थु आं बेखौ एफआइआर होयोबा जाना लागोन बे खिन्थु आं बेखौ होनोबो थांला जेबो खालामनोबो थांला दे थाथों बे हयथ'बा आंनि भिडिअखौ नायाखै आरो सोरबाया नायनो बादोंबा स्किप खालामनानै ओंखारखा बेफोरबायदि लेथ्रा लेंगुवेज फार्स्ट वार्निंखा बेखौ बावले सिदा बुंखाबाय आङो फार्स्ट वार्निं नों मानो सब समाय हेब्बाय थायो प्रमदजों बा दिपेनजों मानो हेब्बाय थायो बिगुर बेफोरबायदि आरोखि खोथाया बिराद इन्टारेस्टिं आरोखि बिथाङा बेखिनि बुंदों बिथांनि बिदि लिरना हरनाय आं बोर मोनदों आरोखि बावहाय साबायखर हरदों बेखौ बेफोरबायदि लिरना हरनायनि थाखाय बिबो सासे बेफोरबायदि इउज खालामनो हाबाय बिराद साबायखर होनो गोनां आरोखि बर'नि गेजेराव जे दाबो आनसिभिलाइज दङ आनसिभिलाइज मानसि दं आं बेखौ दिनैसो मोनथिदों बिटिआर एकर्डआ बिराद स्टेन्डार्ड एकर्डनो नोंसोरनि एकर्डआ जाय आंखौ लेथ्रा लेंगुवेज सोदोब बाहायहरदों नोंनि एकर्डआ बिराद मोजांनो ओमफ्राय नोंनि प्रमद बर' बिराद गियानि गुनि साबसिन हामसिन लेखा गोरों बर'नि गेजेराव एवार्ड होजाथाव बे सासे लिडार नोंसोरनि लिडारालाय दिनैलाय मानोथो दिनै लेन्ड रेभिनिउ मानो लांजाखो बे बाथ्राखौ बुंगोन आरोबाव मा होननानै बुङो बे गारिनि माबा माबि फैसा कालेक्ट जायो डिटिअ अफिसाव जिरायनाय मानोथो दिनै हमजानो गोनां जादों मानोथो दुर्निति खालामनानै हमजादों नोंसोरनि सरकाराव हमजादों बियो बेफोरखौलाय माथो स्टेट गभर्नमेन्टआसो मोनलांजोबसै माथो नोंसोरनि बे गियानि गुनि साबसिन हामसिन प्रमद बर' सालायनाया बेखौ मा होननानै बुंगोन जोङो बेखौ बर'नि सासे लिडार होनगोन ना मा लिडार होनगोन बेखौ जोङो दे बुं ओमफ्राय आरो बिदिनो रेभिनिउ गोबां 16टा डिपार्टमेन्टनि बाथ्राखौथ' आं बुंनो थांला बावहाय डिपार्टमेन्टआव थांखाजोबखादों जिखियानो जादोला थांबाय मोजांनि बाथ्रा बेखौ बा प्रमद बर' सेलुट होनांगोन प्रमद बर' नोंखौ बेफोरबायदि आरोखि बाथ्राया दाना आं बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय थाला लावला माने गोदाव सोरावनो खोथाखौ आं बेखौ बाथ्राखौ बुंबाय थाला बे जाय गाज्रि लेंगुवेज लिरग्रा बेनो खर'आव मोजां नंखाया बे आबसुनि ना मानि बुंबाय थाथों बिसोरो नांजाया आरो अफ्रिखौ हराव धमकि दाहोथों आं बेखिनि खोथाखौ बुंखागोन हराव दाफै माबा मोनसे सोंनोब्ला 101टा कुइसन लानानै फै आरो नोंसोरबो नोंसोरनि सायाव जायखियानो फैया मानो आं 101टा कुइसन खालामगोन आंनि कुइसनाखौ मोजांनो फिननाय होनांगोन अब्लासो फै नङाला दाफैलाबाय आंनावहाय आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन इनडाइरेक्टलि खिन्थु दाफैलाबाय आंनावबो बेफोरबायदि आरोखि दिपेन बर' दाखालि मा एवारनेस माबा रेलियाव मा होनना बुंदों बिथाङा
दिनै रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानायनि बाथ्राखौ आं बुंफिनबावगोन बुंनो गोसो जादों बे बाथ्राखौ खारन बुंनो गोसो जानायानो जाहैबाय दिनै बिथांमोननि जाखिनि बुंनाय बावहायसो बुंनो गोनां जादों रन्जन दैमारिया दिनै सोरनिबा थाखाय थायाखै आरो राजु सरकार मोना सोरनिबा थाखाय जेल जाफिननो गोनां जायाखै आरो सोरबा सासे NIA केस नांनानै थानाय एक्स NDB-फोरनि बिथांमोना दिनैहाय ओरैनो सोरबा सासेनि थाखाय बै बुरबकनि थाखाय जेल जानाङाखै जों समस्त बर' रायजो राजानि थाखाय बिथांमोना जेलाव थानो गोनां जादों मानि थाखाय बर'लेण्डनि थाखाय जानो गोनां जादों दिनैहाय स्टेटनि थाखाय बे माबानि रिजननि थाखाय जाफिननो गोनां जायाखै NDB-नि जाखिनि गथ'फोर जेल जानो थांनांदों बै सासे गियानि गुनि साबसिन हामसिन लेखा गोरों ब्रेनि एवार्ड होजाथाव जोंनि बे फरायसा आफादगिरि बारग' आफादगिरि प्रेसिडेन्ट प्रमद बर' आरो नै दानि दिपेन बर' बिथांमोननिसो थाखाय थानो गोनां जादों नैबे बिथांमोना दाजे एवार्ड सांग्रांथि बा हाबाफारि लादों बियो ओरैनो लायाखै 2024 MP इलेक्शननि थाखायनो दानिफ्रायनो सांग्रांथि हाबाफारिखौ लानायखौसो नुनो मोनदों बेफोरबायदि होनजागोन बिथांमोना आरो मा होनबावदों रन्जन दैमारिखौ दिनै जेलाव हरनाय बेफोरबायदिखौ जों उदां खालामनायनि थाखाय सोमावसारफिननांगोन बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों सोमावसारनायनि हाबा खामानिखौ जों मावनांगोन बे बाथ्राखौ बुंदों आरे दिपेन बर' समा बांबाय दिना थाङो खोथा थायो होननाय मोनसे खोथा दं अखमियाव मा होनो दिन जाय कथा थाके होननाय मोनसे खोथा दं बर'आव मा जागोन दिन थाङो खोथा थायो मिथिबाय नोंनियाबो बिदिनो जादों बोसोरनै बोसोरथाम जागौलायलांबाय दिपेन बर' लेखा गोरों साबसिन हामसिन बर'नि गेजेराव गियानि गुनि लिडार जों फोथाथाबसेबो सराया लेखा फरायै मानसि सानदोंना सानाखै नोंथांमोना जुदि बिफोरनि फारसे जुदि सांग्रांथि हाबा लाबाय थानाय मोनबा मा जागौमोन दिनै रन्जन दैमारिल' नङा जेलाव थानाय जेसेबां NIA नांनाय केस थानायफोर सेंग्राफोर बिथांमोना दिनैहाय गबोगोना गबोआमोन नोंथांमोना जुदि बै समनिफ्रायनो जुदि सांग्रांथि हाबाखौ लाबाय थानाय मोनबा दिनैसो मा बे खर'आव बबे बिखुङाव अर नांदों नोंसोरनाव मा बे खर'नि बबेनिफ्राय अर फैनानै नांफैदों सांग्रांथि हाबाफारि लानो लाजिनाय मोनाखै दिपेन बर'आ दिनै नोंथाङा बुंदों आरोबाव मा गुबुन आफादफोरा पलिटिक्स हान्जाजों दिनैहाय दंफाजोबो नोंथाङाबोथ' दंफायोना नोंथांनि आफादाबोथ' नोंथांनि आबसुआबोथ' दिनैहाय UPPL जोंथ' हेफाजाब होफादों जुदि UPPL सालायनो 5 बोसोरनि गेजेराव जुदि UPPL सरकारा मोजां सालायाबा जों बेफोरखौ फेजेन होगोन एबसुआ दिनै बर' जाथिनि बिफा नामा बर'नि माबा नामा बियो एबसुआनो राजा नामा दिनै दिपेन बर' बुंनाय मथेब्ला एबसुआनो राजा एबसुआनो फोरजा खालामगोन नोङो बिसोरखौ साम'जों ओंखाम दौगोन ओमफ्राय मालाबा आखाइजोंबो ओंखाम दौगोन होनबालाय बिदिसो बाथ्रायाथ' बिदि नङा नोंसोरखौनो नोंसोर राजा बायदि खालामना लाबा बे नङा आबसुआ राजा नङा बावहाय बर'आ राजा बावहाय बर'निनो नोंनि बे आबसुआ राजा नङा मिथिबाय नोंथाङा फरायसा आफादनि दैदेनगिरिसोलै सासे एक्स आबसु नोंबो मिथिबाय नोंथाङानो राजा नङा नोंथांनि बुंनाय बिदि स्टाइलाव थांदों आबसुआनो गोसोबा देरहाहोनो हायो आबसुआ गोसोबा फेजेननोबो हाया नोंसोरो जेबो मावनो हाया बिदिखौ खालामनो हाया रायजो राजाया नोंसोरनि खिबु खारा मिथिबाय नोंथांमोनानो UPPLखौ देरहाहोदों होमबाथ' नोंसोरबोथ' दिनै बे UPPL हान्जाजों नोंथ' पलिटिकेल हान्जाजों सोमोन्दो दं लोब्बा दं नोंसोरबो दिनै सोरखौबा नों इनडाइरेक्टलि सोरबा बनसुखौ बुंदों बनसुआ दिनै BPFजों दाजाना होनायखाय बनसुआ लेथ्रा माबाया आबसुआ बिराद क्लिन बिसिना एकदम बिखुङाव जेबो मैला गैया बनसुआ दिनैहाय BPFजों पलिटिकेल हान्जाजों दाजाना होजानायखाय बिसिना एकदम बिखुङाव मैला जोब ओमफ्राय आबसुनि दिपेन बर'ना बिखुङाव मैलायानो गैथारला एसेबो बियो माने माबायाव पस्ट खुन्थायाव बिखुंखौ फुबाय थायो बियो साफुन फुननानै ओंखायनो क्लिन ओमफ्राय बिसोर बिदि फुख'नो रोङा गामसाजोंसो ओरै खालामनानै लादुरा फाननानै ओरैसो फुख'हरो ओंखायनो जोबा बिसिनि मैलाया सब समाय बिसिना जोबा नोंसिनाल' सब समाय जोबो माब्रै जाखो बिलाय खोथाया बिदि नङा नोंसोरबोथ' दिनै UPPLजों सोमोन्दो दं दिनै प्रमद बर'नि खिबु मानोथो खारबाय थादों नोंबोलाय बेबोथ' पलिटिक्स हान्जा नोंजों दिनै
नों दिनै खारफानाय लगे लगेनो जेसेबां दखरा मखरा आफादफोर माबाफोर दङ आनसलिक थानसलिकफोर दङ बेफोरनो बुंजानो गोनां जादों आबसुवानो दिनै सोंखारि जानो गोनां जादों मानो सोंखारि जादों बेयो गासैबो दिपेन बर'मोननि भुलनि थाखाय गोरोन्थिनि थाखाय जाजोबदों आरो जिखिनि नुनो मोन्दों दिनै जेसेबां जेलाव थानांनाय जेलाव ओंखारैफोर सेंग्राफोर एनडिएफ एक्स एनडिएफ बिनि लिडार दैदेनगिरि केदार मेदार गासैबो जोब बिसोरो गासैबो प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोननि थाखायनो गवाखै आरो फेरेंगा सासे बिबो जेलाव जायफ्रा दिनै दङ फेरेंगानि खोथा बिगाब बुङो बिथांमोननि थाखायनो गवाखै बिथांमोना दिनै बिराद पिस एकर्ड गोजोन एकर्डनो मा एकर्ड जाखो बेफोरलाय बेफोराव गोजोननाय दं रायजो राजा गोजोननाय गैया बिमा बिफाया न'खरनि बिमा बिफाफ्रा गोजोननाय गैया आं गोजोननाय गैया बावफोरावहाय जोंल' थागोन बावहाय सेंग्राफ्रा दिनै खस्थ' खालामनानै थागोन दिपेन बर'आ बेफोरखौ सिन्था खालामदों सानफेरदों एवारनेस बेफोरनो दिनैसो गोसोखांदों मैयासो गोसोखांदों नोंसोरनि बे सांग्रांथि हाबाफारिया बेनि सिगां 2-3 बोसोर 2 बोसोर 2.5 बोसोर जागुलायलांबाय बेफोरनि सांग्रांथि हाबा मानो लानो रोङाखै सुबुं गमा जालांबाय अदालगुरियाव बेफोराव मानो हाबाफारि मानो लानो हायाखै लाइजाम हरदों नोंसोरनो सुबुं गमायाव ओंखारफानो थाखाय मानो थांनो हायाखै नोंसोरो मा जाहोन दं बहाय मा खोथा दं दिनै नै हाग्रामा ब्रिजआवहाय जोंबो लादोंमोन चिरां डिस्ट्रिक्टआव सुबुं गमा एक्स एनडिपिफ्रा बावहायबो लाइजाम हरदों नोंथांमोननि सासेबो ओंखारफैनो हायाखै लाजिदों खोनासंनांगोन माखासे खोथाफोरखौ नोंसोर खोनासंजानो गिनानै नोंथांमोननि मानसिफ्रा एटेन्ड जायाखै नोंसोरनावनो मैलाया गासैबो मैलाया दंजोबो नोंसोरनावनो दिपेन बर'मोननावनो दंजोबो गासैबो मैलाया ओरैनो सांग्रांथि हाबाफारि लाफ्लादों दा ड्राग्सनि नामाव लाफ्लादों दा माबा बे उन्दै बैसोआव हाबा लाफ्लानाय बेफोरनि नामाव ओंखारफ्लादों दा एवारनेस प्रग्राम रेलि लाफ्लादों बे समाव मानो ओंखारनो हाफायाखै एनडिएफबिनि जेसेबां सुबुं गमा लानाय बेफोराव मानो ओंखारनो हायाखै मानो बुंनो हायाखै लाइजामथ' हरदों अदालगुरि बायदियावबोथ' हरदों चिरां डिस्ट्रिक्ट बायदियावबोथ' होदों जोंनो होग्रा मानसि जोंनो सोरनो होनांगौ जोंफोरनो होग्रामोन नोंसोरनि मानसिफोरनोबो हरदों नोंसोरनि मानसिफोराथ' एटेन्ड जायाखै मानो हाया जाहोना मा बेफोरसो बाथ्राया गावखौ सब समय दिपेन बर'आ आबसुआ सब समय क्लिन खालामना लाबाय थाबा जायालै नोंसोरनावबो मैलाया दङ एसे आरो माबा मोनसे सोंबावनोबा फै आंनावहाय आं सिदा बुंगोन मिथिबाय माबाफोर मिथिनो लुबैदोंबा माबाफोर सोंनो लुबैदोंबा एबसुन्सिया अफ्रिया नों माने बेफोरबायदि सोंखारिबाय थादों मा जाहोन दं मा खारन दं सोंनोबा फै आं स्पस्ट बुंहरगोन आं बेखिनि बाथ्राखौ थ' लोगोफोर हरबो थौबाय माने माखासे भिडिअखौ नुनानै आं थानो हायैनि थाखाय आं बेखिनि भिडिअखौ खालामनाय जादों थ' बावहाय जुदि सोरनिबा थाखाय गनायजाथावि राव दङब्ला आं बर' रायजो राजानाव आं खमाय बिनाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि